बरायबाय नोंथांमोनखौ जोंनालाय मा एबि मिक्स 9 आदानि बायदि थाङालै माथोलाय मा गुबुनसो थांनो दं जोंनालाय बेफोरखौ बाद दोनथ'दो लोगोफोर हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बिटिआर रस्ट इउटुब चेनेलाव दिनै खनसे फिन बरायफिननाय जाबाय माबोरै दङ लोगोफोर गासैबो मोजाङैनो ना नोंथांमोननि गेजेराव आं दिनै बड' फानि भिडिअ चेनेलनिफ्राय मोननैसो हिजराफोर बायदि मोसानायनि भिडिअ लाना फैदों बांद्राय सुद्रामि खालामालासिनो भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा बुङो लोगोफोर लेट्स गो लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननि गेजेराव मोनसे बाथ्रा बुंनो सानदों बे भिडिअखौ जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जादों बे भिडिअनि गेजेरजों रावखौबो दुखु एबा हेंथा होनो सानाखै लेट्स गो लोगोफोर टेकला इन्ट्र लागाय माम्बार मोनदों नोंखौ गोसोखांनानै माबा जादों गोरबो खनायाव नाय फंबाय नोंनि गोसोआव मायबा मोनदों मोनाखै आं बेखौ जेबो मोनथिया नाथाय नों मायबा मोनसे टारगेटसो लानाय बायदि नुबाय आङो आरे नुबायना लोगोफोर आरो हौवा मानसि नुखानानै बे माखौबासो टारगेट लागासिनो बियो साला आरो हौवा मानसि नुखानानैबो खिथुसो जाफागासिनो साला बेखौनो टिकटकनि इफेक्ट हाबनाय मोनथिबायना लोगोफोर आरे नुबायना लोगोफोर हिन्दुआबो खम नङा मिया कालिफा जानायनिसो टारगेट लागासिनो आरे बोरैबा जनि सिन्स आदानि लावथि हाफ्लांनांगौबा ना सेस जाखागोनबो मोनथिबायना आरे मा खालामनो नागिरदों नोंसोरा मा खालामनो नागिरदों मानसिफोरनि सिगाङाव आं सिगाङावनो बुंखादोंमोन ना लोगोफोर बिसोरो माबा मोनसे टारगेटसो लादों होननानै नोंखौ खनसे खुदुमथारगोन दिनै नोंखौ खनसे खुदुमथारगोन हेंगारलै जाम्बा हेंगार आं नुवासो मोनथिया नामा नों आंखौ मिउजिक बिनानाव नुबाय दिखांफिन माबार दिखांफिन बिनानाव दिखांफिन साला मा दिन्थिनो नागिरदों मा दिन्थिनो नागिरदों दसेनोबा बिदि आरो दसेनो उनाव बिदि आरो दसेनो बिदि मा दिन्थिनो नागिरदों नोंसोर मा दिन्थिनो नागिरदों बास यार आं बिसोरखौ बांद्राय जावनो गोसो गैला नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक शेयार एन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो मोनसे कमेन्ट होनो दाबाव बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो नुगोन बाय बाय